हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल दिनै जोङो रायमनायाव फैदों फट'शूट खालामनो फैदों आरोखि बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो मोनसे फिसा ब्लग खालामनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ओमफ्रायहाय माखासे सिनेमेटिक भिडिअबो शूट खालामनो नागिरदों आरोखि ओमफ्रायहाय मैयानि माखासे फिसा भिडिअबो थालांदोंमोन ओमफ्रायहाय बेखौ शूट खालामनानै न'आव थांनोसै आरोखि दा बाहाय फट'शूट खालामगासिनो दंमोन सोलोङा दाबो बेयाव फट' शूट खालामगासिनो दं दाउसिननि नैबेयाव जेबायदि मानसि फैदों दा दिनैलाय थेव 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 रायलायबाय थायो बियो दे हमदो दे उन्दुनो फैना माबा मिंग्लिजोब्बाय पावारिं अफ आर इउ सिरियास मोनदों आइजलनो लिंहरदों माथो र' मासे दंबावो बिरहोनो मासे दंबावो जामा फट'शूटनि इभेन्टनि थाखाय मा मा जिनिस लाना फैनांगौनो जों सासे मेंना उन्दुलाबायनो मोनसे खोथाखौ बुंनो बावदों आं नोंथांमोना इनफरमेसननि थाखाय आं मोनसे खोथा बुंनि बेहाय फैयोबा नोंथांमोना फ्रि केमेरा लानानै फैयोबा फ्रि फट' खेबनो मोना आरोखि ना बेवहाय फरेस्ट सारमोननि माबा लानांगौ आरोखि पारमिसन लाग्रोनांगौ जोंबो पारमिसन लाना फैदों दहाय आरो एसे कमिटि जादों पारमिसन लानायाव बेखायनो मिनिदों आरोखि बिसोरो पारमिसन लादो आरो गोसोबायदि खेबफैदो आरोखि ना खिन्थु बावबो मोननै बाहाग रानना होदों आरोखि मेन हाग्रायावहाय नोङो थांनो मोना मेन हाग्रायाव थाङोबा नोङो एकदम गावसिनि प्राइभेट जिपसि लानानै थांनांगौ आरोखि ओमफ्रायहाय ओरै मोनसे साइडजोंहाय मोनसे माबा दं आरोखि बेयाव फैला आरोखि नों जिपसि लायाबाबो ओरैनो फ्रियै फैनानै खेबनो मोनगोन आरोखि दा बेहाय फ्रियावसो खेबगासिनो दं आरोखि जिपसियाथ' गैया मानो होनबा हरै प्रग्राम जादों मा नाम नोंनिया खोन्थादो दे हा इनु मोजां नुदों दा मा नाम ना देन्जारल' नुदों नोङो खानायाबो खानायाबो साइसथारलै नोंना सेम्पु फैयोना फैया खानायाव सेम्पु फैयोना होया दरखार गैया ना ओमफ्राय साइकेल बलखौ गोगोम जायो नोङो ना एसेल' हो जोङो नैबे बाजाराव थादोंमोन ओमफ्राय सासे बरिया बिदाखौ लोगो मोनदों आरोखि बिथाङा एसे कमेडि साइकेल बल जायोनो साइकेल बल ओमफ्राय थुलुंगा बेनि थाखायहाय माबा लायदों मा होनोमोनलाय बरा लायदों बरा जाया मुवा थांबायथ' होनो बरा लायना होनोसै बेनो नैबे लकेसनावहाय जों फट'शूट खालामगासिनो दं मा जायगाथाय जायगानि नामखौ मिन्थिया आरोखि बिथाङा फट'खौ शूट खालामगासिनो दं मडेलारफोरा हनै बेवहाय पस्ट मारिगासिनो दं बेयाव मोनसे भिडिअ शूट खालामदोंमोन आरोखि बहुद टाइम लादों आं बेखौ मानो होनबा आं केमेरायाव फैफेराखैमोन केमेरायाव फैनायखायनो एसे खोथाफ्रा थाब थाब बावदों आरोखि ना मा बुंनांगौ मा बुंनाङा मोनसे फिसा भिडिअ शूट खालामदोंमोन आरोखि बेखौनो बहुद टाइम लादों बाट जाबाय कमप्लिट जाबाय नोंथांमोना बेखौ नुनो हागोन खिन्थु बे भिडिअआ बाव फैनाय नङा बै थांखानाय भिडिअआवसो फैगोन नोंथांमोना चेकआउट खालामनो हागोन बे भिडिअखौहाय लकेसना जोबोर मोजां सराइबिलाव बियो मथामबिल ना मा होनोथाय बेखौथ' मिथिया आङो जिखुनु जाया जोबोर मोजां आरोखि बिथांमोना फट'शूट खालामगासिनो दं दामाखानो होननाय मोद्ला फैबाय जोंना मोद्ला फैबाय मोद्ला भिडिअसो जाबाय नै फट' खेबनायानो खेबफिन बेसे गोबाव टाइम लायामोनलाय भिडिअ मोनसे शूट खालामनो बांद्राय नङा थिगानो जादों जोबोद मोजां एक्सपिरियेन्स आं माब्लाबा बेबायदि एक्सपिरियेन्सखौ आं बानायफेराखैमोन आंनि लाइफआव थेंक इउ दा दिनै आं गेरेमसाजों 1K नि सेलेब्रेसन हिसाबै जोङो रायमनायाव शुटिं खालामनो फैदों शुटिंथ' नङा सिनेमेटिक भिडिअ एबा माखासे जोंनि लोगोबो दं वाइल्ड लाइफ फट' खेबनो थाखाय जों पारमिसन बिफैदोंमोन नाथाय डिएफअ आरो रेन्जारा मोनसे प्रग्रामनि थाखाय थांनायखाय जोङो पारमिसनखौ मोनाखै दा बिनि थाखाय
जोङो हाबनो हायाखै दा बेयो मोनसे आंनि थाखाय जोबोर मोजां एक्सपिरियेन्स बेखौ आं बुंनांगोन आरो बेनि थाखाय नोंनि थ्रुयै आं बेयावहाय दिनै आं फैनो मोनबाय आं नोंखौ हामबाय होनो आरो थेंक इउ फरायल' सिन्था खालामनाङा दे फट'ग्राफारनि बुंनायखौ एसे फंफावनि लाबा गाहाम जायो हान्थु खरायथाय माने नोंना साइडआनो गुसुंखा ना नोंखौ बिदिसो खेबगोन नालाय नोंखौ गसंदों खोमा माने बे हाग्राखौ नोंखौ गोजौसिम बिदिल' थायो दे मोजां फोरों ओरै नामा नङा सानखौ नों फिल खालामदो आरोखि ना माने नायनो हायाखै आरोखि नङा ओरैथिंनासो माने मोदाननाय खालाम नङा ओरै आखाइखौ नों मोदाननो ओरै लाखिना नोंलाय खेबसे होगौमोन नामा खेबसे होगौमोन नोङो लाखिना नों मोदानबा जा फाल्थु जाबायलै नोङो ना नोंनाव जेन' नों मोदाननायखौ बरिया पस्ट जागासिनो दं दे जायालै माथो जायाखै नामा आखाया गुसुं खालाम सानखौनो सिखिरि हरनाय बायदि सिनाया आखाया बरिया नुदों नै दासो जादोंमोन কই যাব খাব হ্যাঁ কই যাব গুরু দিবে কি তরকারি খাইছিল তরকারি লাউ রে তারপরে আর মাছ এখন কই যাবে গুরু হয় বাড়ি কোথায় আপনার আমার বাড়ি এই যে সামনে ঠিক আছে ধন্যবাদ হ্যাঁ আয়ো dia gocosan mana nih oh shit oi ay sebaiknya फट'शुट खालामनो बे दैखौ बारबोदोंमोन आङो नाथाय सिबबायसो आंना लंपेन्टआनो ससे सिबबाय नै ओरै भिउआ मोजां नुदों बेखायनो ओरै दै बारना फैबाय आरोखि खस्थ'ब्लाबो फट'खौ मोनसे लाथारगोन आङो अबेथो थानांगौ फट' मोनसेनि थाखायनो दै सिलायलाबो फैबाय आं ओइ मोनो ओरै बो थांनो थांदों बैनिफ्राय खेबगासिनो दं नै थुलुंगाया बेनिफ्रायनो वाव मोनसे समायना जायगा बेलाय पस्ट मारिनो थिनगासिनो दं पस्टखौ थानो रोङाखै आङो बेयाव गथ'फोर दंमोन गथ'फोरखौ खेबखांबाय थुलुंगाया ओमफ्रायहाय गथ'फोरजों थानानै फट' खेबनो होननानै रेडि बारबोनाया गथ'फोरा आंखौ गिनासो खाबाय एसे दारि दुरि दंना आंना ओंखायनो गिना खादों गथ'फोरा दंफाङाबो मोजांथार बेयो गिदिरथार होनाय जाबाय जायाखै फट' खेबखांबाय दाना दैखौ बारनानै थांफिननांगौ जारलासो जाबाय दैयाबो जा गोथौब्रा माजों बारनांगौ जाखो लंपेन्टआथ' सिजोब्बाय दाना एफा गोजान लामा थांनांगौ मारै जानांगौ थेवबो जेबो नङा दे फट'ग्राफारा जोबोर मोजां ना मिस्टार थुलुंगाया खेबजानो थाखायनो फैबाय दै गोथौआवहाय मानि बेगाबो सिबावबायसो बिदिनो थौलेमोन माथो आं ओरै गोथौजों थांफ्रांदों बेखायनो सिदों जोंना निथुरासा फट'आ मोजां क्लियार शार्प फैनायखायनो सेम लकेसनावनो थांनानै पस्ट गायगासिनो दं जोंना आसोला नैबे खनायाव थाहैदोंमोन हनै बे लाइट मोननायाव होनानै बेयावनो दं नोंथांमोनहा जुदि फट'खौहाय नायनानै जुदि मोजां मोनाबा थुलुंगा फट'ग्राफिजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांनो मेल हरबानो बिथाङा फट'शुटखौ खालामना होगोन आरोखि ना बिथांजों रायज्लायबानो बिथाङा खालामना होगोन
सो मेल खालामबानो जाबाय आं इमेलखौ बिथांनि इमेलखौहाय डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना बिथांनि इमेलखौ चेक आउट खालामबानो जाबाय आरो बियो माबायावहाय गावनि चेनेलावहाय इन्सटाग्राम चेनेलावहाय मा खालामो फट'फोरखौ आपल'ड खालामजोबो नायबानो जाबाय आरोखि आरो जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौ खेबगासिनो दं माने बैयाव दं मडेला जोंना नेथुरासआ जाबाय फैदो बेटारि गैला 4% बरिया ओंखारबाय आंगौ आंनो खेबनै गाहाम मिस खालामसिगोन बेखौहाय